दिनैनि बाथौ बिबुंसारनि दान्दिसे मोगा-मोगि हाबाफारियावहाय जों माखासे आलासि लिंना लाबोदोंमोन आरो बिथांमोना बे समाव जोंजों दंफैयो। बरसला बि आब्दुल्लाह बाथौ गौथुमनि आलासि दंफैयो, लोगोसे बरसला गुदि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि दंफायो, लोगोसे बरसला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दंफायो। जों गासैबो बाथ्राखौ बिथांमोननि गेजेरावहाय जोंनि माहारियारि जौगाथायनि खामानि माबोरै खामानि लाना मावबोदों बे गासै बाथ्राखौ मिन्थिनो थाखाय जों बिथांमोननि बे समावहाय सावरायबाय थानाय जादों। बरसला बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां सनिराम आदाजों जों दंफैयो। जों बिथांनिफ्राय माखासे बाथ्रा मिन्थिनो लुबैदों। बाथ्रा बेनो आदा, बरसला बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सासे दिनैनि आलासि जाना फैदों। बे हिसाबै दुलाराय बाथौ गौथुमनि माखासे खामानिफ्राव बिथांमोननि गौथुमारि बेलायावनो जा, दोरोङारि बेलायावनो जा खामानि मावनायफ्राव जोंनि माहारियारि आफादफोरा बे धोरोम आफादफोर जेरैबायदि मदद हेफाजाब होनांगौ, बिथांमोना मदद हेफाजाब होयो। नाथाय बेनि गेजेराव मोनसे बाथ्रा बिथांमोननि गेजेराव सिखांनाय जायो जे बियो मोनसे धोरोम आफाद, बे धोरोम आफादनि गौथुम, बेहाय जोङो बांद्राय थांलाय फैलाय खालामनायाव हयथ' जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा दं होननानै बिदि मोनसे बाथ्रा मोनदांनाय जायो। बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो नागिरदों? गिबियै आं बेखौनो बुंनो सानदों, जिहेतु जोंहा दुलाराय बाथौ गौथुमा जोनोम जानायनि थांखियानो जाहैबाय बर' हारिखौ जोंनि समाजा जिहेतु मोनसे गेदेर आरो सोदोमस्रि गोनां समाज दानो थाखाय बेखौ थांखि लानानैनो बे जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा जोनोम जादों। आरो बे बाथौ गौथुमनि गेजेरजोंनो, धोरोमनि गेजेरजोंनो जोंहा बर' समाजनि थाखाय गोबां मावनायनि थांखि हाबनानै दङ। जेरै जोंनि बर' समाजखौ सुस्रांनाय, बर' समाजखौ जौगाहोनाय। दा बे हिसाबै जोंहा गुबुन गुबुन हारिमायारि आफादफोर दङ। बे आफादफोरनि बायदिनो जोंहा जि थांखि, बे थांखिखौ लानानै जों आवगायलांदों। दा जों नायनो थाङोब्ला दायो जोंहा धोरोमारि गौथुमा जों गुबुन गुबुन गौथुमफोरजों एसे साफिनो हायैनि जा माबा थासारिखौ जों मोनो। बेखायनो जों खावलायनो सानो जोंनि जा थांखि हारिखौ जौगाहोनायाव, हारिखौ फेहेरनायाव, बे थांखिया जोंहा दंखायो समाजखौ सुद्रुम दानायाव। दा बेखायनो जोंबो सानदों जे जिहेतु जोंनि बर' हारिनि गुबुन गुबुन आफादफोरा जेरै मोनथाय दङ, धोरोम आफादाबो दङ होननानै जों सानो। बेखायनो जों गुबुन गुबुन हारिमायारि आफादफोरखौ जों खावलायनो सानो आरोखि। दा जोंखौबो बे हारिनि खामानि मावनायाव बाहागो लाहोफानानै बा बिबानखौ होफानानै जोंखौ जाहाथे जौगानायाव आरो खौसेथि लांनायाव जोंखौबो मदद होगोन, जों बेखौ खावलायनो सानो आरो। थामोनथा रैखाथिनि थाखाय बर' माहारियारि जथाय आफादफोरनि बिबान ना सानो ना गासिबो बर' माहारियारि आफादफोरनि बिबान होननानै सानो गंसे हारिखौ दैदेननो थाखायबा? बे समाव आङो दखरा बर' फरायसा आफादनि आफादगिरि हिसाबै जिथुनिखि दुलाराय बर' माहारिखौ मोनसे खौसेथि थामोनथा रैखाथि बेखौ जौगाहोनानै खामानि मावलांनायनि सायावहा बर' माहारियारि आफादफोरनि जिथुनिखि मोनसेल' आफादनि बिबान ना गासैबो माहारियारि आफादनि बिबान होननानै बुंदों। बेयाव आङो आंनि थिंनिफ्राय आं पार्सनेल भिउ आं बेखौनो बुंनो सानो, बबेबा मोनसे हारिखौ बबेबा मोनसे संगठन बा बबेबा मोनसे आफादनो मावनायजों निस्सय बे मोनसे हारिनि गांनाय उखैनाय गासैबो बिथिङाव खामानिखौ मावफुंलांजोबनो हागोन, बेयो एसेबां सहज बाथ्रा नङा। दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनिफ्रायनो जेब्लानाखि जोङो राव हारिमु थुनलाइनि बाथ्रा लानानै खामानि मावबोदों बा आलादा रायजो बड'लेण्डनि दाबिनायनि सोमावसारनाय लाबोदों, बै समावबो माने दुलाराय बर' फरायसा आफादा, थुनलाइ आफादानो होन बा गुबुन हारिमुवारि आफादानो होन आरो बा आबुफोरानो भलन्टियार फर्स दानायनि लोगोजों जोंनि हारियावहा खौसेथिखौ लाबोनानै जिथुनिखि मोनसे जोंनि हारिनि जौगानायनि खामानि मावबोदों। इयुनावबो जोंनि हारिनि खामानि मावनांगौनि थाखाय दानो जोङो 2020 मायथाइनि 22 जानुवारियाव बिटिआर गोरोबथा जालांबाय। बे गोरोबथानि जायफोर दफाफोर, बेफोर दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय बा फैबाय थानाय समाव बर' माहारिखौ जोंनि आसामाव बा दुलाराय बुहुमनाङैनो सिनायथि होनायनि जिथुनिखि मावनांगौ खामानिफोर दङ, बेफोर खामानिखौ मावफुंनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा
सोलोंथाइ बिथिङावनो होन बा थुनलाइयारि बिथिङावनो होन गासैबो बिथिङावनो जौगाहोनायनि थाखाय दाखालि बावैसो जिथुनिखि मोनसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफाद, बर' बिफान फोरोंगिरि आफाद, बर' थुनलाइ आफाद, हारिमुआरि आफाद बेफोरखौ लानानै जोङो सावरायनाय जादों। आरो लोगोसे आं बेखौनो सानो दिनैनि तारिखाव बा दिनैनि समावहा बेबायदि समाव जोङो नर्थ इस्टआव ट्राइबेल हारि हिसाबै जों बर' माहारियानो गासै बयनिख्रुइबो सुबुं बांसिन दङ। बे एसेबां बांसिन सुबुं थानाय मोनसे हारियाव बबेबा मोनसे आफादनोल' बा बबेबा मोनसे आफादब्ला जे जोंनि हारिनि जौगानायनि गासैबो बिथिङाव जौगानायनि खामानिखौ मावनो हागोन आं बेखौ साना। फैबाय थानाय समावहा जोंनि हारिनि गासैबो बिथिङाव जौगानायनि खामानिखौ मावनो थाखाय जोङो जोंनि हारियाव जेसेबांखिनि आफादफोर दङ गासैबो ओंखारबोनानै जोङो सावरायनायनि गेजेरजों जयै खामानि मावब्लासो जोंनि हारिनि जिथुनिखि गांनाय उखैनाय बेखौ आं जाफुंगोन होननानै सानो।